প্ৰায় 100টা শিলৰ খুঁটা আছে। এই মনোলিথ বা একক শিল্পৰ স্তম্ভবোৰ বালিচহীয়া শিলৰ পৰা খোদিত কৰা হৈছে। একাংশ বুৰঞ্জীবিদৰ মতে এই শিলাস্তম্ভবোৰ মহাদেৱ শিৱৰ সন্মানত নিৰ্মাণ কৰা হৈছিল। আন বুৰঞ্জীবিদৰ মতে ৰাজবাৰী আছিল বিশিষ্ট কছাৰী ব্যক্তিসকলৰ সমাধিস্থল। ভিন্ন আখ্যান স্বত্বেও এই একক শিল্পকলা কছাৰী ৰাজ্যৰ বিজয় কীৰ্তি চিহ্ন হিচাপে গণ্য কৰা হয়। ডিমাপুৰৰ কছাৰী ৰাজ্যৰ ধ্বংসাৱশেষে খ্ৰীষ্টীয় 10ম শতিকাৰ ইতিহাসৰ এক গুৰুত্বপূৰ্ণ সময়ছোৱাৰ প্ৰতিফলন ঘটায়। একক শিলাখণ্ডত খোদিত আকৃতি আৰু আৰ্হিবোৰে কছাৰী ৰজাসকলৰ তীক্ষ্ণ কলাত্মক আগ্ৰহ চিত্ৰিত কৰিছে। সম্প্ৰতি এই কালজয়ী গাঁথনিবোৰ উত্তৰ পূব ভাৰতৰ গৌৰৱময় অতীতৰ সাক্ষী হিচাপে থিয় দিছে। অসম বিধানসভাৰ মজিয়াত এই মনোলিথৰ প্ৰতিৰূপ উন্মোচন কৰিবলৈ পাই সঁচাকৈ আমি जोबोद जोंनि बर' माहारि एबा सारा बर' कछारी फोलेरनि मोनसे गोग्गाथाव दिन आरो जारिमिनारि दिन जानानै थासिगोन। दिनैनि बे आसामनि जारिमिनाव जोंनि कछारी सोदोमस्रिनि गोमालांनाय जानाखि सोदोमस्रि नाख्रेबजानाय सुसिजानाय बर' माहारिनि कछारी फोलेरनि जानाखि अन्थाइ खाम्फानि मोनसे जारिमिनारि नेरसोन बेखौ एसेम्ब्लिनि दरखं मोखाङाव गायसननो हानाया जोंनि दुलाराय बर' कछारी माहारिनि गोग्गाथाव बाथ्रा आरो मोनसे जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आरो गोग्गाथाव बाथ्राया जाहैबाय मा दिनै जोंनि मानिजाथाव फुजिजाथाव स्पिकार बिस्वजित दैमारिनि नाजानायाव आरो जोंनि बर'नि सासे मुंदांखा महरगिरि कमल गयारी बिथांनि आखाइजों दिनैनि बे अन्थाइ खाम्फाया गायसनजाबाय। बेखायनो जोङो गोग्गानानै बुंनो हागौ जे जेब्लासिम पृथिबिया एबा बे बुहुमा थांनानै थागोन अब्लासिम बे अन्थाइ खाम्फाया जोंनि सोदोमस्रि जोंनि हारिनि सिनायथिखौ होलांबाय थागोन। आगोलावबो होबोदों सेन्चुरि आफ्टार सेन्चुरि डिमापुरनि अन्थाइ खाम्फायानो बर'नि सोदोमस्रिखौ दिन्थिबोदों बुंबोदों। बेबादिनो दिनैहाय आरो गोदान मुगायाव जोंनि बर'नि सासे मुंदांखा महरगिरिनि आखाइजों दाजानाय बे अन्थाइ खाम्फाया सेन्चुरि आफ्टार सेन्चुरि बुहुमनि बिखायाव दिन्थिलांबाय थासिगोन जोंनि बाथ्राखौ बुंबाय थासिगोन आरो बिनि गेजेरजोंनो जोंनि बर' माहारिनि सिनायथिया बुहुमनि दरबाराव जेब्लाबो गोजों जानानै थागोन। गोजोन्थों।